गिबियावनो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों जे जोंहा मैयासो जे मोनसे इलेक्शन कमिशननिफ्राय जे डिलिमिटेशननि मोनसे ड्राफ्ट ओंखारदों बे ड्राफ्ट नटिफिकेशन ओंखारदों दा बे नटिफिकेशननि सायाव जोङो बनसु एबा जोंनि डिलिमिटेशन कमिटि बर्ड अफ पिपल्स कमिटिनि गेजेराव जों गोबां सावरायलायनाय जादों दा जोङो मोनफ्रोमबो जि चिफ इलेक्शन कमिशननिफ्राय जि मोनसे नटिफिकेशन बे नटिफिकेशननि सायाव जि मोनसे ड्राफ्ट बे ड्राफ्टनि सायाव जि ट्राइबेलफोरनि बर'फोरनि जि मोनसे माने माने राजनितिक अधिकार बे अधिकारखौ जों मोननो हाया बेखौ जों नुदों बिनि थाखायनो जों टटेलि बिनि सायाव जों बेखौ रिजेक्ट खालामदों जास्ट गनायनानै लानो हायाखै मानो होनोब्ला जों थांनाय समाव जि जोंनि बिटिसि ओनसोल जाय मोनसे भारतनि संबिधानजों पार्लियामेन्टआवहाय 6 शेड्युल मर्यादाखौ पास खालामनानै बर'फोरनो ट्राइबेलफोरनो जोंनि हायेनाव होदों दा बे बेसिसखौ इनटेक खालामनानै दे बिनि 6 शेड्युल स्पिरिट बादे जोङो गले गले बर्ड अफ पिपल्स कमिटि अन डिलिमिटेशना चिफ इलेक्शन कमिशनार बिथांजों दिल्लीयावबो सावरायदोंमोन आरो आसामावबो नैबे रेडिसन ब्ल'आव सावरायदोंमोन बिथांमोना जि जों सावरायनायनि गेजेराव जि मोनसे जोंनो पजिटिभ मोनसे रेसपन्स होदोंमोन नाथाय बे पजिटिभ रेसपन्सखौ बिथांमोना दिनै फोथायखेबस' खालामदों दा जायनि जाहोनाव बै समाव बुंदोंमोन बिथांमोना दि नोंसिनि as per 330 आरो 332 नि आर्टिकेलनि दफा बादे 330 सेक्शन C नि बादे जि अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव मोनफ्रोमबो एसेम्बलि सिट्स एबा पार्लियामेन्टारि सिट्सआ दि ST जानांगौ बिनि सायाव बिथांमोना नोंसोरो नोंसिनि माने कनभिनियन्स बादे बै मोनसे ड्राफ्टखौ बानायनानै लाबो होननायाव जों बिथांमोननो हैदोंमोन बेयाव टटेल थांनाय जि 2001 नि मोनसे नटिफिकेशन जोंनि नैबे कुलदीप सिंह बिथांनि दैदेननायाव जि मोनसे कमिशन दादोंमोन बे मथे जे बिथांमोननि जि मोनसे डिरेक्शनमोन बेयावहाय जोंहा मोननै सिट्स उदालगुरि आरो क'क्राझार जानांगौमोन नाथाय बेखौ बेसिस खालामनानै जों बिथांमोननो हैदोंमोन आरो एसेम्बलि सिटआ टटेल बिटिसि ओनसोलाव 14था जानांगौमोन दा बेखौ बेस खालामनानै जोङो दिनै ड्राफ्टखौ हैदोंमोन बिथांमोननो नाथाय बिथांमोननि जि रेसपन्स बे रेसपन्सआ दिनै नेगेटिभ फैदों बिनि थाखायनो जोङो दिनै बर्ड अफ पिपल्स कमिटि अन डिलिमिटेशन एबा बनसुआ बर' फ्रन्टेल टटेलि बेखौ जों रिजेक्ट खालामदों आरो बिनि सायाव जों डेम'क्रेटिक भाबैबाबो सोमावसारनानै जोङो फिन खेमसे 11 थारिखसिम जि मोनसे डेट होदों जि रेक्टिफिकेशन खालामनायनि जि मोनसे सोलाय सोल' सावरायनायनि जि सुबिदा होदों बे सुबिदाखौ जोङो बिथांमोनजों सावरायनायनि खाबुखौ लागोन जों बावैसोनि उनावनो जों दिल्लीयाव थांनानै कमिशनार बिथांखौ इलेक्शन कमिशननि कमिशनार बिथांखौ लोगो हमनायनि जि पलिसि एजेन्डा बेखौ जों लादों आरो बेराफारसेथिं जोङो हानायखिनि प्रेसिडेन्ट अफ इन्डियाजोंबो जोङो सावरायनानै जिहेतु ट्राइबेलफोरनि जि राजनितिक अधिकार पलिटिकेल सेल्फ डिटारमिनेशन बेखौ जों लानो हायो दा जोंनि बर'फ्रा दिनै गोबाव बोसोर जों आन्दलन खालामनाय सोमावसारनायनि जि मोनसे गुबै ओंथि बे ओंथियानो जाहैबाय जोङो जोंनि बे इन्डिया सिङावहाय बे सा सानजा भारतआवहाय जोङो राजनितिक अधिकार लानानै जोंनि बर' जाथिया थांनानै थानायनि जि मोनसे जों डिटारमिनेशन लादों बे जिनिसखौ दिनै बिथांमोनहा माने एन्टि बर' होनजायो एन्टि ट्राइबेल बै सकल माने एसामिस चौनिस बिथांमोना दिनै फोजोबस्रांनायनि पलिसिखौ लादों बिनि थाखायनो जों बिनि सायाव जोंनि बनसुल' नङा एबा जोंनि बर' फ्रन्टेल अर्गानाइजेशन्सल' नङा गासिबो बर'आनो दिनै खौसे जानानै आवाज होनांगोन आरो बिनि सायाव माने गोख्रों माने स्टेप लानांगोन आरो बेखौ जों होबथाथारनांगोन दे जोंहा दिनै भारतबादि मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रियाव जों राजनितिक अधिकारखौ जों लानो हायाब्ला जों खुनु दिन सारभाइभ थांनानै थानायनि जों अबस्थाखौ जों मोननाय नङा दा जोङो नैबे डिलिमिटेशन नटिफिकेशननि बादै माखासे जोङो कन्स्टिटुयेन्सि एबा पार्लियामेन्टारि सिट्सफोरखौबो जों एसे सालिजारि खालामनानै नायदों बेयाव जों नुनो मोनदों दे जोंना 6 शेड्युल अट'नमास काउन्सिल कार्बि आंलंआव जिहेतु डिफु मोनसे पार्लियामेन्टारि सिट्स दं बे डिफु सिट्सआवहाय बिथांमोना दिनै 6था एसेम्बलि सिटजोंनो बिथांमोना मोनसे पार्लियामेन्टारि सिट्स रिजार्भ मोननो हादों दा बिथांमोना इनटेक खालामदों 6 शेड्युल एरियासखौ नाथाय जोंनि दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाव जिहेतु जोंहा टटेल 15था मोनसे
जि नटिफिकेशन होबाय जोंनो 15 आउट अफ 15 बेयाव अनलि 6 6थाल' एसटि होदों आरो बिनि सायावबो दिनै क'क्राझारखौल' मोनसे एसटि सिट्स होनानै जाय उदालगुरिखौ मोनसे पार्लियामेन्टारि सिट्स बानायनांगौमोन बेखौ बिथांमोना बानायासै आरो बेराफारसेथिं जि बिटिसि एबा 6 शेड्युलनि जि मोनसे मर्यादा जि मोनसे पावार दिनै विदिन द 6 शेड्युल्स एरियास बे जानांगौमोन आन्डार द 4.7 बिटिसिनि दफा बादे नाथाय बे जिनिसखौ बिथांमोना सिफायनानै मा खालामबाय बे उदालगुरिखौ माने पार्लियामेन्टारि सिट्स बानायनानै दा जोंनि बिटिसिनि 6था एसेम्बलि सिट्सखौ बिसोरजों हरजोब्बाय दा बेयाव गोनांथियानो गैयामोन दि 6थाजोंनो बिथांमोना मोनसे पार्लियामेन्टारि सिट्स बानायनो हायोमोन आरो बेराफारसेथिं बिथांमोना बाक्सा डिस्ट्रिक्टखौ मोनब्रैनि जायगायाव मोननैखौ दरंआव हरनानै मोननै गबर्नर आरो बाक्सा एसटिखौ दिनै क'क्राझार लकसभायाव हरदोंमोन बे गोनांथियानो गैयामोन अलरेडि चिरां क'क्राझार मोननैनि गेजेराव 7था बे मोनसे पार्लियामेन्टारि सिट्स जाखाबायमोन आरो दिनै बै उदालगुरिनि मोनब्रै आरो बाक्सानि मोनब्रै 8थाजों मोनसे बानायनो हायोमोन दरं डिस्ट्रिक्टआव हरनायनि जेबो मोनसे अधिकारानो गैयामोन जोंनि 6 शेड्युलनि जि मोनसे पावार बे जिनिसखौ बिथांमोना डिसरेसपेक्ट खालामनाय जादों डिसअनर खालामनाय जादों आरो जोंनि भारत संबिधाना जि जोंनि बर' जातिखौ ट्राइबेलफोरखौ अननानै जि मोनसे 6 शेड्युलनि जि खुंथायनि जि राजनितिक अधिकार निजे खुंथायनि अधिकार होदोंमोन बेखौ दिनै बिथांमोना डिसअनर मान सन्मान दिनै दोना लाबानो गावसिनि गोसोबादि खालामदों बिनि थाखायनो जों बिनि सायाव टटेलि जों एगेन्स्ट आरो बिनि सायाव जोङो गोख्रों भाबै जों सावरायनायनि गेजेरजों आरो सावरायनायजों जायाब्ला डेम'क्रेटिक भाबै जोङो आन्दलन खालामनानैबो बेखौ जोंनि राजनितिक अधिकारखौ जों लाखिनांगोन आरो जोङो बेखौ नाजागोन आरो बिनि गेजेरावहाय जोंहा दिनै आन्डार आर्टिकेल 330 आन्डार आर्टिकेल 362 नि दफा बादे बिनि मथे जोंनि बे बिटिसि 6 शेड्युला दिनै 15थानि गेजेराव नेम हिसाबै आयेन हिसाबै दिनै 15थाबो एसटि जानांगौमोन आरो मोननै पार्लियामेन्टारि सिट्स जाय 2001नि जि प्रप'जाल कुलदीप सिंहनि चेयारमेनशिपआव जाय जिनिसखौ लानानैनो दिनैनि बे बेस्ट डेलिमिटेसनखौ बानायनाय जादों बेखौ बेस्ट खालामोमोनब्ला जोंना उदालगुरिखौ जोङो मोननानै जों मोननै समस्ति पार्लियामेन्टारि सिट्सआवबो एसटि जागौमोन आरो बेयो जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय रिप्रेजेन्टेटिभआ दिनै बांसिन जागौमोन आरो बेराफारसेथिं नट अनलि जोंनि बिटिसि 6 शेड्युल आउटसाइड बिटिसि 6 शेड्युल एरियास द ट्राइबेल एरियासआवहाय जेरै जोंनि लखिमपुर दा बिथांमोना बेयावहायबो माने आर्टिकेल 330 सेक्सन सिनि बादे सेक्सन बिनि बादे बिथांमोनाबो ट्राइबेल मेजरिटियाव मोननांगौमोन बेखौबो बिथांमोना दिनै ट्राइबेलफोरनि जि मोनसे राइट्स बेखौ दिनै सिफायनानै बिथांमोना बेखौ भंग खालामदों इलिगेलि भारतनि संबिधान बादि बिथांमोना मावाखै बिनि सायावनो जों गोख्रों भाबै जोङो निन्दा खालामदों आरो बेखौ जों गनायनानै लानो हायाखै आरो फैबाय थानाय समाव जोंनि बे ट्राइबेलफोरनि जि मोनसे राजनितिक अधिकार खालामबाय गोबां जिउ गोमानांबाय गोबां सेक्रिफाइस खालामबाय बेखौ रेसपेक्ट अनार होनानै जोङो आवगायलांनांगोन आरो गासैबो जोंनि बर' आफादफोरल' नङा साफ्रोमबो बर' सुबुङानो बिनि सायाव मैखोम भाबै पार्टिसिपेट खालामनांगोन 2026आव जाय मोनसे रिडिलिमिटेसन जानो थांदों बे गोदान मोनसे नटिफिकेशननि गेजेराव जागोन दा 2024नि जि मोनसे जानो थांदों बेयो 2021 बेसिसाव खालामनानै बिथांमोना बेखौ दिनै मावदों खिन्थु 2026 जि मोनसे रिडिलिमिटेसन जानो थांगोन बे 2026आव जागोन ना जाया जोंहा बेवहाय मोनसे डाउट दङ खिन्थु जायोब्ला जोङो दिनै स्ट्रं भाबै जोंनि 6 शेड्युलनि जि मर्यादा by keeping intact the spirit of 6 schedule बेनि सायाव जों गोख्रों भाबै गसंनांगोन आरो खुनु जोंनि राजनितिक अधिकारखौ जोङो दिनै बेफोरबादि ओरैनो होरलां होफां जों खालामनो मोननाय नङा आरो बेयावहाय दिनै जे जोंहा 15था सिट जादों होननानै खुनु बेयाव जों रंजानायनि खुनु बेयावहाय जोंहा माने गोजोननायनि खुनु मोनसे परिबेस फैया मानो होनब्ला दिनै 15था जोंनि एसेम्बलि सिट हरदोंबालाय मा जानो गाबोन समफोर जे ट्राइबेल माने जिअग्राफिकेल ट्राइबेल माने डिस्ट्रिबिउसनखौ नायनानै जोङो बेयाव जोंनि एसटि मानसिया देरहागोन ना देरहाया जोंहा बेयाव डाउट दङ दा जोङो 15था हरनानै जोङो दिनै 6थाल' 6 शेड्युल मोनसे एसटि मोनदोंब्ला जोंनि बाद बाखि as per बिटिसि एकर्ड
75% रिजार्भेशन सिट जोंनि BTC आव 40टानि गेजेराव 30टा मोनदोंब्ला दिनै बे बेसिसखौ नायोब्ला जोङो 15टानि गेजेराव खमावबो 10-12टासो जों SC मोननांगौमोन नाथाय बेफोर टटेल भायलेशन as per माने भारतनि संबिधानखौ बिथांमोना 6 शेड्यूलनि जि मोनसे माने मर्यादा बेखौ बिथांमोना माने टटेलि भायलेट खालामदों आरो बे भायलेशन एगेन्स्ट द ट्राइबल पिपल बियो टटेलि आरो 2026 नि जि फैगासिनो बे फैनायाव गासैबो सांग्रां जानांगोन आरो बिनि सायाव जों मेन्टेलि प्रिपेयार जानांगोन आरो जोंनि माखासे टारगेटखौ जों जेब्लायबो आवगायाव दोननानै जों सिन्था खालामनांगोन